हेलौ लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय आसा खालामो गासैबो मोजाङैनो दङ। गुवाहाटी इउनिभार्सिटिया गोदान अफिसियेल नटिफिकेसन होदों एग्जामनि बेनो जाबाय TDC फार्स्ट सेमिस्टारनि जायफोर नोंथांमोना फार्स्ट सेमाव फरायगासिनो दङ भिडिअखौ नायलांबाय थादो जोबजासिम एग्जाम नटिस ओंखारबाय लोगोसे नोंथांमोना फर्म फिलआप खालामनांसिगोन। दा बे फर्म फिलआप खालामनायनि लास्ट डेटआ 29 जुलाइ नोंथांमोना बेनि गेजेराव खालामाबा नोंथांमोना एग्जाम होनो हानाय नङा आरो बे एग्जामा सोर सोरनि थाखाय जागोन नोंथांमोना गासैखौबो अफिसियेल नटिफिकेसन मोनलांजोबगोन। बेनिखायनो जायफोरा गोदानै फैदोंमोन चेनेलाव साबस्क्राइब खालामना लादो बेबायदि एग्जामनि आपडेट मोनबाय थागोन बेनिफ्राय गोदान नोंथांमोना नटिफिकेसन मोनबाय थागोन इउनिभार्सिटिनि। दा बेनो जाबाय गुवाहाटी इउनिभार्सिटिनि बेनिफ्राय बड'लेण्डनि फैथ'वाखै जेब्ला फैगोन आं नोंथांमोननो थाबैनो आपडेटखौ होगोन। दा बेनिफ्राय जोंना एसे गोबाव खालामलिया अफिसियेल नटिफिकेसन नायनोसै। दा बेनिखायनो नोंथांमोना मा खालामनांगौनो बेनो जाबाय नोंथांमोना नटिफिकेसन नायनो हागोन। दा लेटेस्ट नटिफिकेसनाव फैनानै नोंथांमोना डाउनलड खालामदो। नैबे जाबाय नटिस फर TDC फार्स्ट सेमिस्टार एग्जामिनेसन एरियर बेट्सनि। दा एरियाराव लोगोफोर नोंथांमोना गोबां सोंदोंमोन जायफोरा बेक दङमोन नोंथांमोना अनलाइन एग्जाम होनो हासिगोन बेनिफ्राय जाबाय नोंथांमोना फर्म फिलआप खालामनांगौ। दा बे नटिसा फैदों 27 जुलाइआव। दा नायदो गुवाहाटी इउनिभार्सिटि। दा बेयाव बुंदों लोगोफोरनै बेनो जाबाय नटिसा इट इज हियरबाय नटिफाइड टु अल कनसार्न दैट TDC फार्स्ट सेमिस्टार एग्जामिनेसन एरियर बेट्स 2015 एन्ड 16। लोगोफोर गोनो गोथो जानाङा TDC फार्स्ट सेमनि बेयो गुवाहाटी इउनिभार्सिटि बेनो जाबाय एरियर बेट्स 2015-16 जों लोगोसे इनक्लुडिं आइडल जायफोर आइडलाव दङ एरियर बेट्स 2015, 16, 17, 18 नोंथांमोना बेयाव फरायदोंब्ला एग्जाम होगोनबा नोंथांमोना फर्म फिलआप खालामनांसिगोन। दा बे फर्म फिलआप खालामनायनि लास्ट डेटआ 29 जुलाइ आरो लोगोफोर जायफोरा फर्म फिलआप खालामा होनना बुंदों नोंथांमोना एलाउ गैया एग्जामनि थाखाय नोंथांमोना लिरनो। दा बेनिखायनो जायफोरा खालामाखै नोंथांमोना खालामनांसिगोन आरो बेनि लास्ट डेटआ 29 जुलाइ। नाथाय बेयाव रेगुलारनि फैयाखै नोंथांमोना रेगुलारा नोंथांमोना फर्म फिलआप खालामनांगौ ना खालामनाङा बेनि बागै आं मिथिथ'वा। नाथाय बे जाबाय एरियारफोरनि जायफोरा नोंथांमोना बेट्स नैबे जाबाय नै 2015-16 एरियर बेट्स फार्स्ट सेमिस्टार बेनिफ्राय इनक्लुडिं आइडल दंबावो आइडलाव जायफोर एरियर बेट्स 2015, 16, 17 आरो 18 ना नोंथांमोना फर्म फिलआप खालामनांसिगोन। फर्म फिलआपनि लिंकआ नैबेखौ आं नोंथांमोननो भिडिअनि डिसक्रिपसनाव होनो नाजागोन। दायो गेवदोंना गेवाखै आं मिथिथ'वा नाथाय आं होनो नाजागोन। बेनिफ्राय लोगोफोर दानिया नोंथांमोना साननो हागौ जे बड'लेण्डआ मानो फैयाखै। स' लोगोफोर बड'लेण्डआबो फैनो हासिगौ थाबैनो जेब्ला फैगोन आं नोंथांमोननो होगोन। दा बेनो जाबाय गुवाहाटी इउनिभार्सिटि अब्लाबो बे जाबाय रेगुलार नङा एरियर बेट्ससो नोंथांमोना बेयाव नटिसाव मोनखादों बेनिखायनो नोंथांमोनाबो अनलाइन एग्जाम होनो हागौ एबा होनांनो हागौ। दा बेयाव मेनसन खालामाखै नाथाय दानि सिटुवेसनखौ नायोबा अनलाइनानो जानो हागौ। दा बेनिखायनो नोंथांमोना रेडि जादो अनलाइन एग्जाम लिरनो जुदि अनलाइन जामारोब्ला। बेनिफ्राय बे जाबाय फार्स्ट सेमिस्टार रेगुलारनि नङा बे जाबाय एरियर बेट्स 2015-16 बेनिफ्राय मोनसेया जाबाय आइडल जायफोर आइडलाव एरियर बेट्सआव दङ नोंथांमोनाबो फर्म फिलआप खालामनांगोन अब्लासो एग्जामखौ लिरनो हागोन। दा बेनो लोगोफोर गुवाहाटी इउनिभार्सिटिनि अफिसियेल नटिफिकेसन 27 जुलाइआव पाब्लिश खालामबाय। नोंथांमोना बे PDF फाइलखौ डाउनलड खालामनोबा भिडिअनि डिसक्रिपसनाव लिंक दङ बेनिफ्राय डाउनलड खालामदो। दा लोगोफोर चेनेलाव गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामना लानदाबाव बेनिफ्राय लाइक खालाम कमेन्ट खालाम भिडिअखौ हानायसेबां शेयार खालामदो जाहाथे बयबो मिथिनानै थालाङै बायदि फर्म फिलआप खालामनानै लानो हायो आरो एग्जामखौ नोंथांमोना मोजाङै मोजां होनानै लानो हायो।